बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि मोनसे गेदेर फोसावथाय दिनैनिफ्रायनो जागायसिगोन जे बिटिसिनि एबा बिपिएफ राजखान्थि हानजाया बिसायख'थि समाव मोनबा गेरेन्टि होनाय बे गेरेन्टि होनाय हाबाफारिया दिनैनिफ्रायनो जासिगोन एबा जागायसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे गिदिर फोसावथाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावथाय होदों जे बे समाव बिपिएफआ जेब्ला बिसायख'थियाव एबा बिसायख'थि फोसावदिं समाव रायजो राजाफोरनो रादाय होदोंमोन आरो बे रादायखौ मावफुंनो थाखाय दिनैनिफ्रायनो जागायबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया बिसायख'थि समाव मोनबा गेरेन्टि होदोंमोन। मा गेरेन्टि बे गेरेन्टिखौ फोरमायनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव आखायाव लादों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव रायजो राजाफोरनो रादाय बायदि हानि पाट्टा होनाय बे हानि पाट्टा होनाया दिनैनिफ्रायनो जागायजेगोन आरो लाइमोनफोरनो एबा बेकार लाइमोनफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाबो दिनैनिफ्रायनो जागायगोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बे समाव बेंगुरा एबा देहायारि नोरजियाफोरनोबो अनसुंथाइ होनाया जागायसिगोन आरो बेनि अनगायैबो बे समाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो राङारि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारियाबो दिनैनिफ्रायनो जागायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो बे समाव सिनियर सिटिजेनफोरनोबो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिया दिनैनिफ्रायनो रानजेनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो क'क्राझाराव गिबिसिनै राननाय हाबाफारिया जागायगोन आरो बेनि उनावनो गुबुन साब डिभिजनेलफोराव बेफोरबायदि हाबाफारिया जागायलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावथाय होदों बिपिएफआ जेब्ला बिसायख'थि फोसावदोंमोन आरो बे बिसायख'थि समाव रादाय होनाय बे रादाय होनायखौ दिनैनिफ्रायनो मावफुंसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदो बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै फोरमायना होनि। बिटिसिआव थानाय गासिबो रायजो राजाफोरनि थाखाय बेनो गोजोनथाव खौरां जे जोङो माने थांनाय बिटिसि इलेक्सनाव जिखिनि रायजोफोरनो गोबां खोथा होनानै फैदोंमोन बेखौ जोङो दिनैनिफ्राय मावफुंनो थाखाय आखायाव लाजेनबाय। बेनो देरसिन बिटिसिनि रायजो राजाफोरनि मोनसे गोजोनथाव खौरां जागायजेनबाय बा जागायजेनसिगोन दिनैनिफ्राय। हा पाट्टा होनाय होन, सेंग्रा सिख्लाफोर बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो अनसुंथाइ होनाय होन, गरिब दुखियाफोरनो अनसुंथाइ होनाय होन बा बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बिनि उनाव जोङो सिनियर सिटिजेनफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बिनि उनाव जोङो बे हेन्डिकेप मानसिफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनो आंनि थाखाय बा बिटिसि रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां। सार दिनै गिबि मन्थ्रिया बाहागो लागोन। गिबि मन्थ्रिया दिनै जोंनि 24 बड'लेण्ड डे अबजारभेसनाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि हिसाबै। निस्सय बिथाङा फैयोबा माबा मोनसे जोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरनो माबा मोनसे गिफ्ट होलांगोन होननानै आंहा आसा आरो मिजिं दं। मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन। दा आङो बिटिसिनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों आं बेखौनो भगबानाव आर'ज गाबबाय, इसोरनाव आर'ज गाबबाय, आल्लाहनाव आं आर'ज गाबबाय बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो।